जाथो हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंबो दा साननैसो मोजाङैनो दंथ'यो दायो आङो दर्जिनावहाय होलांनो नागिरदों गानाङा फै आं न'आवसो दंफैयो लोगोफोर माखासे प्रब्लेमनि थाखाय उनाव खोन्थासिगोन आं दायो आं बेलेगाव थांनो आथुर जाबायना नै बे गस्ला मायबा मायबि दंसोयो दर्जिनो डाबल सिलाय अबेखौबा सुख्रेबनो हैनांगौ दङ दा हैना लाखानि ओमफ्राय नै आंनि माया थाबायलागासिनो लोगोफोर जोंहानि न'नि लामानि अबस्थाखौ नायनाय नै मा जाजोबखो बाला अन्थाइ लाबोनानै इदि खालामना गालांजोब्बाय ट्रेक्टरा मैया अखा हानायाव फैना लाबायना गोदोलाजोब्बाय थांगासिनो गारि मोनगोन ना मोना मिथिला लामायाव नेनोसै पिलपिलि फै लासै लासै फै मिमि गोलैगोन मोजां फै ओइ आदै थाथ'दै गारि नेनि जा गारि नेनि गारि नेगोन ने नेबाय थानोसै लोगोफोर नों मा नेदो मा नेदो है आं दाखालि दुब्रि हाग्रा खादोंमोन ना बेखायनो गावहाबो खाना खोन्थियो आंनो नों मा खादो मैगं खा दलद था साइकेल लामानि अबस्थायानो हो थांबाय थांबाय आइदै आयौ दाखालि आङो माने भिडिअ होनो हायाखैमोन 12 दिन जाबाय लोगोफोर भिडिअ होनो हायैनि रिजनखौ खोन्थानि नोंथांमोननो मा जादोंमोन माने मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन बे प्रब्लेमानो जाहैदों ओइ फार्स्टआवनो ना लोगोफोर माया लोमजाना होदोंमोन आरो बिनि उनावहाय लोमजानाया सप्तासे थाखादो ओंखाम ओंख्रि माने जेबो जाया आरो ओंखाम जाया ओमफ्राय फारसेखिजा बिराद दै लोङो ओमफ्राय अभार हासुयो ओमफ्राय बिनि उनावहाय रावजोंबो रायलाया उन्दुबायल' थानाय बिदि जादोंमोन आरो लोगोफोर बिनि थाखायनो माबोरै भिडिअ लानोना गोसोआनो बोरैबा मोनजोबदोंमोन ओमफ्राय बिनि उनाव न'आव फैनानै जन्दिस जादोंबाय माबा माबि ओजोंहाय मुलि सुलि जाबाबो हामाखैमोन लोगोफोर बिनि थाखायनो जोङो न'आव फैनानै थाफैदो ओमफ्राय दायो माया एसे मोजां जाबाय दायो एसे मोजां जाबाय मा बाबु मोना बल गेलेनो फैदों हमथादों बिराद माबा बे साननैसो टेनसन जानायावनो माबा ओंखारसोदोंमोन आंनाव पिम्पल्सफोर ओंखारसोलायदों इयाव मा बुंनो आरो अफार टेनसन जाबा बिदिनो जायो आंनिया लोगोफोर ओमफ्राय माया थांसै न'आव रायलाया बारा भिडिअफोरावहाय ओरैनोबा पक जाबाय थायो ओमफ्राय लोगोफोर ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै न'आव थांनानै आरामसे रायलायहैनोसै लोगोफोर नै लोगोफोर सोरबा बेफोरबायसा प्रब्लेम जायो रिल्स बानायनो नागिरनायाव नै फिसाजोआसो मबाइल सेख'बाय थायो आंनियाव मा खालामबावनो मबाइल मोनैनि फिसाजोआसो नै फिसाजोआसो मबाइल नांगौ आं रिल्स बानायनो होननानै बेसेबा मोजाङै फेन खालामलायना लाबाय खाथियाव जाया लोगोफोर फिसा थाबा जाया मा बुंबावनो आं सोरनि न'खराव बेफोरबायसा प्रब्लेम दङ फिसाजोआ मबाइल नायनो सेख'बाय थानाय आंनियाव दङ लोगोफोर बिराद खस्थ' रिल बानायो आंसो मिथिसिगौ आरो ओमफ्राय आंहा रिल बानायनायथ' एक्सपार्टबो नङा थेवबो माने ओरैनो जानला मोनला बानायनो खिनिखौनो ओरैबायसा खस्थ' बानायो नै दाबो नायनायसाय नै रागाया मा खालामगासिनो रागायानो उल्थां फाल्थां माबा माबि खालामलाजोब्बाय आरो लोगोफोर एसे मोजां आं फेन खालामना लालाय दे नायनोबा ओंखार इनिफ्राय ओंखार
लोगोफोर दा मोनायाव दाउ लकेल जायोनो बिनि थाखायनो नै मैगं खानो थांगासिनो आं खादा लानानै मा लुवा सोर आं मिथियाहाय नोंसासो बे आं नै मैगं खानो थाङानो मैया अखा हादोंमोन ना लोगोफोर बिनि थाखायनो लुवा फिसा फिसा जासोदो इसोरनाव मा नांलाखो ओमफ्राय आं दायो माबाखौ खायग्रोनि मा होनोमोनलाय खिफि बेन्दों खानो थांग्रोनि लोगोफोर भिडिअ बानायथाराखैना बारा माने रायलायनो दाद मादो जायो आंनिया बिराद बोरैबा फोरबायसा आरो बिराद लाजियो आं मानसिफोरनि सिगाङाव भिडिअ बानायनो केमेरा हमनोबो रोंबावासो आं मिन्थिला लोगोफोर नैबे जार्मनबारियावनो खानो फैदों आङो मोनगोन ना मोनला खिफि बेन्दोंखौबा नों थायोमोन दं खाब्रुलाबायनोसै आं मानो होनबा लुवार बानांगौबा गैला आरो ओरैनोबा लुवार बाजानो गिसोयो आं आरो लुवारा बोरैबायसासो ओरै बहाबा बाखुमानानै थाबा मा जानांगौ फालाय खिफि बेन्दों खानाया दा माबा नैखौ लेवाखौसो खाना लांबा माथो बारा गैया लोगोफोर फिसा गोनांबा मोनसेल' प्रब्लेम एकदमबारे भिडिअ सिडिअ लानायाव माने बिनि थाखायनो भिडिअखौनो लानो गोसो जाला आंहा गरमजोंनो बेखौसो सामलायगोन ना एकदमबारे भिडिअखौसो सामलायगोन बिनि थाखायनो भिडिअ लाथाराखै ओमफ्राय आरो मायाबो एसे बोरैबा जादोंमोन नालाय दहायनो खोन्थाखाबायना आङो बारा खोन्थाजोबनो मोनासै क्लियारलि थेवबो बाद होदो लोगोफोर दा हामबाय बेनो इसोरखौ थेंकिउ होबाय आं जारि नागिरगासिनो बहा दं होनखो नागिरनि बबेबा अन्थाइ जाबनायाव होनदो खाखांबाय थांगासिनो जारियानो दे माखौ खानो लांलायखो स' लोगोफोर नै आंनि मैगङा गैया बेखिनिखौनो मोनबाय बेखौनो धन्यबाद होनांगोन बिमाया आंखौ एसे खस्थ' नागिरना लायना फैदों मालायनि बारि लुवार बाजालायनाय गिनानैहाय दायो आङो थांफिननोसै मोनसे जायगायावहाय दहाय दर्जिनाव थांदोंमोन दा बेयाव बेखौ होना फैदोंमोन लायनांगौ दायो थांनोसै मा खालामो बिदियावलाय ए नै सायानो बया थांसै